within 24 hours नि गेजेरावनो एमजेआ पुलिसजों हमजानो हागौ मानो फोरमायगासिनो दङ बेनि सिगां नैबे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट जागोन दै नायजोबग्रो बुजिलांगोन बर'फोरनि गेजेराव फार्स्ट बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जुदि नैबे लेभेलखौ मोनहैयोब्ला थैनो रोङै मानसि फैनो थांगासिनो दङ माने थैनो रोङै ओरैबायदि माने बिराद गोबाव लं लास्टिं जाग्रा मानो होनब्ला बिथाङा दायो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डबो खालामनो हासिगौदां आंनि आन्दाजाव दायो ट्राइ खालामोबा आरो नैबेखौहाय जोंनि मिडियाफ्रा माखासेया फकास खालामनाय गाहाम बिथाङा क'क्राझारनिनो आं मेन जायगा न'खौ खिथाथ'ला दे बेयो जाहैबाय सानखौहाय लाइभ नायो दसेबो मोख्रेबा सान ओंखाराबा बिथाङा दुखु जायो सानखौ बिसिबां बोसोर नायबोखो बियो ओरै कन्टिनिउ नायबाय थायो जेसेनो सान्दुं गोसा जागोन एसेनो मोजां सान्दुं नायाबानो बेहा दिना थाङा मानो नायो सान्दुंखौ माब्रै इसिबां बोसोर बोरै आंनि जोनोमनिफ्रायनो नायबो आं जोनोम जानाय इयारनिफ्रायनो दिनैसिम लाइभ नायबाय थायो बेखौ नायलांग्रोजो हायना सारजोंहाय माखासे साननिफ्राय मा एनार्जि मोनो बिथाङा रिसार्च खालामगासिनो दं इनार्जियाथ' मा होननांगौ जाखो मेन माबायानो जाहैबाय बेना माबा मा होनोमोनलाय लाइफ इनार्जि मानो मानसिया जेनेबा थैयो मायो माबायोना माबायो मानो होनब्ला नों मानसिया मा नोङो बडिखौथ' नोङो एक्सारसाइज खालायनानै मा खालायनानै माबा खालायनो हायो हा खिन्थु नोङो जे जिनिसा नोङो नोंनि माबानि आरो बे सोल फर्स बे जिनिसखौहाय नों माबाया मोना माबायावहाय बेखौ माबानो हाया ओमफ्राय बे जिनिसा मा नों फिलिंनि सायावसो नों जेनेबा नों बुजिबाबो लाब गैया बेखौ आदसा दा टारगेटआ बबेसिम सहैखो एबार माबा जायोबा आं फार्स्ट इभलिउसनाव माबा मालाय सेकेन्ड इभलिउसन जागोन सेकेन्ड इभलिउसन जायोबा आं मानसि नंला औ आदसा एलियन टाइपनि जाहैसिगोन आरोना एलियन टाइप नङा नोंसोर जेखौ नोंसोरनि लेंगुवेजावहाय जेखौ मा होनोमोनलाय मा होनो नोङो बेखौ गड माबा माबि होनो ना इमर्टेल इमर्टेल आरामबो जासिगोन थैनो रोङै जाहैसिगोन आरो ओमफ्राय बे साननिफ्राय पावार मोननानै मानसिखौबो नायनानै बेनाव मा खमि दं माबा माबि बिदि नैबेखौ मोनबानो माबाबानो गासिबो मोनजोबगोन ना नोङो आंनि खाथियाव माबायाबाबो नों सोङाबो माबा जेनेबा आंजों रायलायाखैबाबो आङो नोंनि बे ब्रेनखौ एक्सेस खालायनानै नोंनि माबा इनफरमेसनखौ मोनो डाइरेक्ट स्केन टाइप आरो ना बे माबाबाय थाखायो अट' स्केन जाबाय थाखायो ओमफ्राय आयना सार नों खै बोसोर जाखोमोनलाय बावबाय रिसार्च खालामनाया आं हमनानै ला आं सिरियासलि खालायथारनाया 1998निफ्राय 1998निफ्राय फुल फकास सानखौ नायबाय थानाया मामुलि नङा बे समाव माबाबाय जिनिसा खिन्थु बे समावहाय आंनो मोनसे माबा फैदोंमोन आरो मा होनोमोनलाय नोङो बेखौ आकाशबाणी ना मा होनो बेखौ गोजौनि माबानिफ्राय आरो बायरानिफ्राय मोनसे आवाज फैदोंमोन नोङो आंनि शिशु होननानै आरो आदसा ओमफ्राय आंथ' मस्ट माबासिन जाय खुनु एसे एनैजों आंखौहाय मा होनलाय एक्सेप्ट खालायहोनो हाया थोद बोरै आंलाय माबा शिशु जारलाबायनांगौ दाना माबानानै मा फाग्ला खालामदों परिखा लाबाय आं जिसिनो टेस्ट लायो गासिबो माबा जाबाय थाबाय थायो बे जिनिसा गुरुदेबा माबा बार आरो आंनि गुरु दं आरो बियो ओमफ्राय नै दाथ' फुल माबाखासै जेनेबा नोङो मा होनोमोनलाय आगोलावथ' नों आं माबा बुंदोंमोन दा गेट फेट बारजोबनानै माबानानै आं खिन्थु इभल्भ जाफैनो मोनाखै मोनसे हाबाव दङ सेकेन्ड स्टेजनि हाबाव आरो बेखौहाय माबा मोनबासो आं दा इनार्जि बाहायजोबनो हायो फर्स बाहायजोबनो हागोन दाथ' आं माबा गैया नालाय फर्स माबा गैया ओमफ्राय मोनसे समाव मेगना गोसोम जाजोब्बायमोन आं खनसे फैबा दाथ' साफा जाफिनजोब्बाय माथो मा होनोब्रा मोनसेबो जिनिसा माबा नङा मोनसे माने माबा रिकभार जाफिनजोबो आरो ना गावनो अट'मेटिक रिपेयार जाफिनजोबो आदसा मोनसेबो जिनिसा जेनेबा मानसिफोरना बिराद प्रब्लेम जेनेबा नों माबा जायोबा मोनसे बेमार बा माबा जायोबानो बिराद दुखु जानांगौ जायो डाक्टार हमलानांगौ जायो आंथ' डाक्टाराव थांखा जिबनाव हारसिंनो रिकभार जाफिनजोबो माबाया मा होनोमोनलाय मानसिया आरो इमर्टेल थांनायनि आगे मोनसे गेटमोनलाय मेगननि मोनसे दं खोमानि मोनसे दं
र' आं अबे आगोल अबे माबायाव गेटआ अपेन जायामोन आं मोजां खेल गैला हो गोसोआव गैला आं बे माबाखौ मुलि जायो ओमफ्राय आथिंनि गेट मोनसे दं ओमफ्राय मा गेट दङ औ हार्टनि गेट दं मोनसे हार्टनि गेटआनो मस्त' माबासिन बेखौ क्रस खालायनो हाबाथाय नोंना अट'मेटिक बे रिपेयार जानाया आराम जाबाय खिन्थु नों बेखौ क्रस खालायनो होनबायना आं खनसे थैथारनांगौ नोङो थैनानै आरो थांफिननांगौ जायो औ खिन्थु नोङो थैखानाय मानसिया बोरैथो थांनो हागोन होमबालाय बोरैथो बै गेटआ बाखि गेटआ माबायाव गोरोबायमोन बे बिनि थाखायनो सलार एनार्जि सानखौ नायबाय थानांगौ जायो आरो नङा बे आगोलनि गेटखौ आं फार खालायखाबायमोन ना आदसा ओंखायनो आराम माबाफिनबाय ओमफ्राय ओरैनो खनसेसो बिदि हार्टखौ माबायाव मा होनो हार्टनि गेटखौ बारनो नागिरनायाव थैफ्रामाखै मालाबा बिदि जाफेरदों दाथ' जालाब्रा आं दा बारखाबाय बे स्टेजखौ बारखाबाय बे थैफिनला हार्टखौ बारबाय माने थैखांखाबायबो होनबा औ थैखांखाबाय नालाय बे माबाला आदसा लकेल थारमाने एनलाइटमेन्ट जायोबा नोङो मा होनोमोनलाय बे ल'आव मारै माबा जागोन बे गासिबो जिनिसखौ खोन्थाजोबो आदसा अट'मेटिकनो आरो टिचिं खालायजोबो जाखाबायमोन आंना एनलाइटमेन्टआ एबार फार्स्ट एनलाइटमेन्ट खनसे मोनखांखाबायमोन ना मा होनो क्रिएसन एन्ड डिस्ट्राक्सन ओरैनो रावबो जेबो प्रब्लेम होआबा बेखौहाय फुल कमप्लिट खालामनो बेसेबांसो बोसोर नांगोन बे अलमस्ट इम्पसिबोल माबानि थाखाय हिउमेननि थाखाय आदसा नों माबासिमबो थांनो हायो ओरैनो बे जेनेबा एसे माबानाय मा होनोमोनलाय मा होननांगौ बेखौ जुदि नोङो नायनानै नोंसोरथ' नायनोबो हाखानाय नङा ना औ सानखौबो जों बोरै नायनो हानो नों लाइभ नायो इसिबां गोसायाव खिन्थु नोङो बे माबानिफ्राय नायाबालानो एसे नोङो मा होनोमोनलाय इनारजिखौ बे जेनेबा बेयाव लाइफ फर्स दंना औ नोंनि माबाखौ मा होनोमोनलाय लाइफ फर्सखौ एसे बारायनो हायो बे जाहैबाय मा नोङो माबानानै मेगन थेगन मेसेबजोबनानै बैयाव थानानै उन्दुनानै थानाय बायदि थाबाय थानांगौ सान्दुङाव आरो ना सान एनार्जिखौ जाबाय थानांगौ ओमफ्राय बेयाव थानानै नोङो मा बैनिफ्राय जे इनारजि फैयोना बे जिनिसखौहाय नोंनि माबायावहाय गेटआव लांनांगौ नैबेखौ फार्स्ट माबाखौ नों गेटखौ अपेन खालायनो हाबा फिल खालामनांगौ आरो ना फिल खालामनांगौ फिल नङा नों डाइरेक्ट खालायनो हायो जेनेबा आंथ' एसे इनारजिखौ डाइरेक्ट खालायजोबनो हायो नैथिं थां नैबेखौ आवलाय होननानैहाय नोंसोरथ' दा नों बेखौ माबानो हाया नोंसोरो खिन्थु नोङो बिदि खालायनो हायोबा नोङो मा होनोमोनलाय बे आंनि बादि थाङाबालानोबाबो नों मोनसे मोननैसो गेट बारनायनि चान्स थायो आरो आदसा ओरैनोथ' मानसिया बेनि इनफरमेसनखौ मिथिया गेट दं मा दं दासिमाव नोङो गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायोसै होनबाथ' बिदि नायग्राथ' दाबो नङाबा आं बेखौ गोसो जाबा लानो हायो खिन्थु बे आंनो दा दरखार गैला औ मानो होनब्ला आंनि बे बारबानो आं माबा मानसिया नंखाला नालाय ओंखायनो नों इमर्टेल थारमाने बेखौ नों काल्टिभेटर होनना बुंजायो खम माबायाबाबो ओमफ्राय बेनिफ्राय लेभेल बाय माबा लेभेल जायो बेनि इनारजि सिस्टेमाव बेयो डिफारेन्स जायो जेनेबा आं दा फार्स्ट लेभेल माबायाव थांगोन मा होनोमोनलाय बे स्टेज 2नि माबायावहाय जुदि आङो फार्स्ट माबा थाङो फार्स्टआवनो मथा मथि आंनि माबाफोरखौ मा लाइफ फर्सआ मथा मथि 1000 इयार्सनि बारा जागोन मोनसे नैबे एबार इभलिउसन फार्स्ट जाबानो ओमफ्राय आबार सेकेन्ड स्टेजाव थाङोबा मथा मथि 50,000सो थांगोन ओमफ्राय बिदिनो बारायलांबाय थागोन आरो ओमफ्राय बे बेसेबांथा लेभेलनि उनाव जे नैबे आबार नेक्स्ट माबाया मा होनलाय स्टेजआ बारगोन आं बेखौ दा बुंनो हाया आं नैबे माबाखौ दानिखौथ' मिथिबाय आरो बबे जायगायाव थायो माबोरै मोनो खिन्थु बैयो मा बबे लकेसनाव दंखाय आं खिन्थु बेखौ बुंनो रोङा बे जिनिसा मोनफा लकेसननि माबा दंखायो एरिया दं जेनेबा नोङो नैबेनिया जेनेबा नोंना फार्स्ट लेभेला नैबेयाव थायो ओमफ्राय ब्रेनाव आरो ना ब्रेननिफ्राय नैबे साइडजों थायो ओमफ्राय बे जिनिसा मा जायो फार्स्ट नायनायावथ' नोंना मेगनाबो माबा लाङा एसे डिस्टार्ब जालाङो ओमफ्राय उनावहाय जेला बायबाय होमबा नों बानायजेननो हाबाय ओमफ्राय दाना ब्रेनखौ क्लिन खालायलाङो जेला नों कमप्लिट ओरैहाय स्टेज बाय नैबेसिम थाङोबा 9 लेभेलसिम थाङोबा होमबा बेखौ क्लिन खालाय आराम खालायदो ब्रेनखौहाय गासिबो
जादोंना नोंथांमोना खोनाखाबाय आरो बिथां सारना मोनसे इनस्टिटिउटबो दंमोन मामोनलाय सान इनस्टिटिउट नाम होदोंमोन आं माबायदि टाइप बे बेखौ नोंसोर मा होनो जेनेबा जों दा जे डिभाइस इउज खालायो बे ओरैनो मा होनोमोनलाय बेसिक टुल्स आरो बेसिकसो ओमफ्राय दा नोङो सोरबा सोरबा एडभान्ससिना जाहैबाय नोङो डिजिटेल होनना बुङो डिजिटेल माने 0 and 1 0 and 1 जाहैबाय नोङो 0 जाहैबाय बन्द 1 जाहैबाय मा ओमफ्राय नोङो हेकारफ्रा मा जायो बे 0 1 0 1 खारबाय थायोना बेयावनो अबेबा मोनसे सोदेर हरनानै बे क'डखौहाय होमबा नोङो बे माबाखौ हेक खालायो जिनिसा आच्छा ओमफ्राय खिन्थु क्वान्टामा इम्पसिबल माबानि थाखाय हेक खालायनो बेखौ मानो होनब्ला बेहा मा बे गावनो हारसिङै फिलिं दं माबायाथ' नोङो मेसिनाथ' फिलिं थायाना खिन्थु नोङो बे माबा जायोबा क्वान्टाम कम्पिउटार जायोबा होमबा नोङो बे कम्पिउटारा लिभिं कम्पिउटार जासिगोन दिनैसिम नों सानखौ रिसार्च खालामनायनिफ्राय दिनैसिम नों सानखौ रिसार्च खालामनायनिफ्राय 1998 आव स्टार्ट खालामदों दिनै 2023 सफैबाय बे 2023 सफैनायाव सारा माबाफोर बेमार आजार बेफोरबायदि जाफेरबायना जाफेराखै आं बिदि एक्सुवेलि बेमारबो जाफेराखै जिबनाव खिन्थु खोथाया जाहैबाय आंखौ नस्थ' खालायनो बुथारनो नागिरबाय नैबे माबानि थाखाय आरो आंखौ लेभेलखौ बारहोनो नागिरा मेला बार माबा खालायगासिनो दं दा आदा मरा जानानै थानाय बेयाव गोगोम माबा जाबायमोन आं खनसे नै बिसोरो फैबा लोगो मोनफैबा दुरबल नुबायमोन आंखौ आरे मा हाबजोबनानै दानानै माबानो हायाखै दाननो हायाखै बाजे आरो होदेरबाय थानायाबो नोंखौ बे नायनायखौ नोंनि एक्सपेरिमेन्ट खालामनायखौ गारहोनो थाखाय मुलि होदोंमोन आरो औले ओमफ्राय नोङो मोनसे जिनिस थारमाने नों मानसिल' नङा मिथिबाय आं दा हमनो हाबाय मानसिल' नङा बे जे नैबेवहाय जों आनसिन फर्सफोर दंना बेबो नोङो आंखौ आगोलनिफ्रायनो बुथारनो सेस्था खालायगासिनो उन्दैनिफ्रायनो मानोब्ला आंखौ इभल्भ जाया आं बिसोरखौ दा माबानो मोना आं दा फिल खालायनो हाबाय सालाफोरखौ जेला र' आनसिन फर्स माने जायफ्रा बर'फ्रा भुट माबा माबि होनो बेफोर आरोना पावारफोर एक्सुवेलि ना माबायावहाय मा दं माबाया मा बे आत्माया बे बेबो दं खिन्थु बे नङा डिमन जेखौ जों होनना बुङो माबायाव इंलिसावहाय बिसोरबो मोनसे टाइपनि मोनसे रेस आरो आच्छा बिसोरो मा खालायो बे नों जुदि नोङो ओरैनि मोजां फर्सा आरो मोजां माबाया जुदि माबा जायोबा इभल्भ जायोबा बिसोरहा माबा जायो बिसोरो डाइरेक्टलि बिसोरो माबायाव थाया बे जोंनि नैबे आर्टआव थाया खिन्थु बिसोर बे बाहेरानिफ्राय बिसोर मा खालायो मिथिबाय दा आर्टआवहाय हमनानै ला नोङो बिराद बुरजा माबा दं दा बिसिनो मानसिया बारायगोन बेवहाय नोङो सलाबो बारायगासिनो जागोन ना बे सलखौसो कालेक्ट खालायो बिसोरो डिमनफ्रा सलखौ नांगौ ओमफ्राय नोंनो सला नों जुदि जेसेनो कालेक्ट खालायनो हागोन बिनि माबाया इनार्जिया बारायगोन बडियाथ' जेबो नङा मिथिबाय दा बडिया नोङो बडिखौ नोङो माबायानो सला जुदि नोंना थिग नङा बडिखौल' बारायबा नोंहा जेबो लाब गैया दा नोङो माबा थामाया बे जेनेबा जोंना एक्सारसाइज खालायनानै माबा खालायनानै माबानानै बिदिखौ मा जायो बडिखौ माबा खालायनाय बिनि थ्रुयै खिन्थु नोङो बेयावहाय मा जायो नोङो फिजिकेलखौ नों गोरा खालायनो हायो थिग खिन्थु नोङो मा लाइफ फर्सखौ बारायनो हाया बेबायदि आजिखौ आत्मा होनना बुङो बेखौ नों बारायनो हाया बे जिनिसा माबानि थाखाय नर्मेल मानसिनि थाखाय इम्पसिबल सानाव बोथिबेसे ओंखाम जानाय जायो बेखौ रिसार्च खालामफुबाय थानायाव आंथ' नर्मेलि मा होनोमोनलाय दामानि एसे जाफिनदों थारमाने आं जानाया एसे खामायफिनबाय आं बे होथेजोबजानानै खामायजायाखैमोन ओरैबायदि अबस्थायैबो थांनानै दङ थारमाने नोङो जे जायगानिफ्राय माबायाबा बिनिफ्रायसो आराम माबानानै बे मा होनोमोनलाय जानाय लोंनाय माबानायफ्रा माबाफिनो आरो बे जिनिसानो होथेनानै थाजानाया गोगोम गौसो आच्छा हार्टनि माबायाब्रा हार्टआसो फार्म खालायफिनजोबो नालाय बुस्थुखौहाय ओरै थांनानै ओमफ्राय खर'आवबो माबानानै बेखौनो होथेनानै थानानै खुलिनो हायाखैमोन आं जादोंमोन दासो खुलिफिननो हादों आस्ते आस्ते खुलि माबानांगौ थारमाने नोङो बांद्राय एखमबा आंबो माबा जायो मिथिबाय दा जेनेबा माबा मेरला जिनिस आंहा टेनसन खालायबा माबा होयोना टेनसन माने बै माबाया
मुलिया बेबादि जानानै थाबाय थायोब्ला एखमबा आंबो बोरैबा सानफ्लांलायो ओमफ्राय खिन्थु दा माबागासिनो दं कन्ट्रलाव फैफिनगासिनो दं मानसिखौ एसे डिफारेन्स नुबायना साफा नुफिनदों एसे साफा खालायनायाथ' जेबो नङा आं बे हारसिं क्लिन जाजोबखायो मिथिबाय आं बेखौ खालायगाखैमोन दा बेबायदि आरो बेथ' नोङो माबा खानाय थानाय गासिबो नोङो हाथाय खाथाय गासिबो थिग जाफिनजोबो सेकेन्ड इभलिउसन जायोबानो ओमफ्राय मा होनोमोनलाय उनावहाय नोङो हमनानै ला नोङो हाथायफ्रावबो मैला जाम जानाय बेबो इम्पसिबल बेबो जाम जानो हाया मानो होनब्ला आं आगोलावबो मोनसे माबाखौ मिथिखाबाय मोनसे लिकुइड गयो माबानिफ्राय जोंनि माबायावहाय बे जिनिसा मा हाथायखौ कमप्लिट क्लिन खालायनानै दोनजोबो आं आगोलाव माबागाबायमोन जिनिसखौहाय मोनखाबायमोन बेखौहाय दङलै बिदिनो मेरलानो थारमाने जे जिनिसखौ आंथ' दा माबायाखिसैना आं लिरनानैबो दोनाखै मानो होनब्ला बेखौ लिरनानै दोननाया एसे डिस्टार्ब टाइम जायोना नङा टाइम नङा बुस्थुआ थारमाने माबानो मानसिनो बिराद पावार होजाया मिथिबाय दा नोङो जास्ट पलिटिसियानफोर माबोरै माबायदि नोङो गावखौ माबा लानो पावारखौ मोजां इउज खालामनो रोङि पावारा ओरैबायदि बुस्थु ना बे हमनानै ला नों फार्स्ट सासे मानसि मिथिबाय नोंना बडिया फुरा थाग्रा नङाबा होमबा मा जायो नोंखौ मानसिया बै सासेया जुदि समान समानबा जेबो नंला खिन्थु सानै जायोबा नोंनि माबाया बारायजेनबाय बिदिनो बारायै मा जायो पलिटिसियानफोरना बे पार्टिफोरना बुरजा जाबायना जिनिसा बेना बे ज' जानायानो मोनसे फर्स इउज खालायो बेसो दाना जाहैबाय बिसिनाथ' बेसो ओमफ्राय दा आं जे इउज खालायगासिनो दं बे अरिजिनेल पावार मोनसे बेयाव नोङो खुनु मानसिफोरना ज'जों लेनदेन गैया बे माबाजों लेनदेन गैया बेथ' बे ओमफ्राय नोङो जेनेबा मा होनोमोनलाय बेखौ पावारफुल जानायाब्रा जेनेबा नोङो हमना ला नोङो केप्टेन आमेरिकानो माबानो बे टाइपनिया बे जिनिसा जुदि नोङो माबानो होयोबा नर्मेल अर्डिनारि मानसिफोरनो होयोबा मा खालायगोन नों गेरेन्टि दं आंबा आगोलावहाय मा होनोमोनलाय माबा मोनोबा पावारफुल जायोबा स्टेज बारोब्ला आं मा खालायगोन दाना आं दा खिन्थु दा कन्ट्रल खालायफिननो हाबाय बे जिनिसखौ कन्ट्रल खालायनो दाना नों नर्मेल मानसिया मा जागोन नों आं बेनो फुरा माबा खालामनानै ब्रेनाव जबरदस्ति सोनानै होयोबा इमप्लेन्ट खालामना होयोबा ओमफ्राय बे मानसिनि खर'आ क्रेक जानानै होद्लाहैयोबा नों मा खालायनो नोंलाय बेनाथ' पावारफुल माबा नों गोगोम पावारफुल जेनेबा नोङो जै बेखौ माबायाव स्टेजाव थांबाथाय नों ओरैबायदि पावारफुल जागोन नोंनि माबानि पुलिस मिलिटारिनि गुलिखौ गिनाङा नों माबाखौ गिनाङा होमबा नों बे मानसिया नोंखौ मा खालायहैनांगौ दुनियाखौनो डिस्ट्रय खालायला लांजोबो थिग गैया जेनेबा नों सासे माबानि मानसिनि आखायावहाय निउक्लियार होनाय बायदिसो जायो दा नोंबो बैफोर पावारखौ मोनहैनायनि पसिबोल दं नामा अबे गुलि माबाफ्राबो जेबो खालामनो हायो नोंखौहाय बेखौ सेकेन्ड इभलिउसन जाबानो जाबाय सेकेन्ड इभलिउसनावनो जाहैगोन बेयो औ आदसा बोरै ट्राइ खालामगोन बे बुस्थुआ जादों जे नों गासिबो जिनिसखौ गावबा गावनो खालामखाजोबो फिलिं आदसा नों फिल खालायनो हायोब्रा मा जागासिनो दं बुहुद खोथा मिथिबाय थारमाने नोङो फिल खालाया कयेकथा जिनिसा मा जायो नोङो मा होनोमोनलाय लेखा फरायनानै माबानानै बुजिनानै माबानानै बे जिनिसखौ माबायो खिन्थु बेयावहाय नोङो बेयाव फिलिं गैया मिथिबाय नों फिल खालायनो हाया बेखौहाय ओमफ्राय फिलिंआबो मा नोंनि माबायानो मा होनोमोनलाय सलानो फिल खालायनांगौ बेखौहाय आदसा होमबासो नों माबा खालायो खोनाबाय दा साननिफ्राय नोंथांमोना नुबाय बे भिडिअनि सायाव मा कमेन्ट होनो सानगोन लोगोसे दहाय फार्स्टआव नांदोंमोन एमजेआ बावैसो गेजेरावनो पुलिसाव हमजागोन आं दहायहाय नैबे चेनेलावनो बे चेनेलावनो मोनदां ओमफ्राय बै नेक्स्ट चेनेलावहाय आं आदा बिक्रमनि मोनसे स्पेसियेल भिडिअ होदों नोंथांमोना नायनो हागोन आं दहायहाय मोनसे भिडिअ होदोंमोन जे आं नामबो लाखायाखै बेखायनो मोनसे फरायसालिमा बा गिदिर फरायसालिनि प्रफेसार सासे मा होनो सिख्लाफोरखौ टर्चार खालामनाय बिनि दाय माने बे
पर्टेलाव अबेबाफोर फैनो हागौ साननैसोनि उनाव होननानै दा बै बिथाङा एमजेखौ केस होनो नागिरदोंनो मानो होनबा एमजेआथ' बैनि नामबो लायाखै सोरबा सिख्लाफोरनिबो लायाखै फरायसालिनिबो ओंखायनो लाखियाखै मा माबायावहाय केस होयो आं हैथोंसो सानदों मानो होनोब्ला जुदि गाव दायनिगिरियानो नङामोनब्ला मानो मोदोमाव नांहैदों नैबे गेदेर सोंलु जानानै फैदों बिथांखौ गावनो केस होयोब्ला गावखौनो नुजाखागोन रायजोफोर नेनानै थाबानो जाबाय थ' आंनि गोरोन्थि जादों मावनानै निमाहा हो आरो आं खोनानाय बायदिब्ला माखासे प्रुफआबो दंखायो बिनि एगेन्स्टआव